सिलाय जानानै मानसिफ्रा ओरै सासे बिथांमोना खिनो ओंखारदों खिजोब्बाय आं खिन्थु खियासै हरावनो खिखादों नालाय रायजोफोर मानसिफ्रा कर'नानि बिजि लादोंना लायाखैथाय जों मैया लादोंमोन मैया लानानै ओमफ्राय फैसा सिथाबनाया मानसिल' सिथाबदों सिथाबाखै मानसिया आंनाव खिन्थु सिथाबदोंमोन आरोना एसे गोलोमदोंमोनबो हाय रायजोफोर दहायो भेक्सिन लादोंमोन कर'नानि खिन्थु आङो दाखालि नायदोंमोन आरो टेस्ट सारमोननावबो सिथाबनाय नुदोंमोन ओमफ्राय आं टेस्ट नायदोंमोन खिन्थु दाखालि सिथाबाखैमोन आरो जानोबो हागौ गोलोमाखैमोन खिन्थु दिनै आङो भेक्सिन लादोंमोन दहाय लानानै दा एसे गोलोमदों होननानै माबादों दिसुन गोलोमनायखाय जादोंबो जानो हायो एसे जेब जेब जादों खिन्थु आंनाव सिथाबो आरो नै दा सिथाबो गोलैबाय जायाखै नै बोरैबा गोलैलाङो सिथाबग्रा जाबाय रायजोफोर आसोला सुम्बुक गोहो मोनबावबायसो भेक्सिन लानानै नै स्पाइडारमेन जासिगोन इयो स्पाइडारमेन नै आधा गरमा गाहाम ओमफ्राय आरो मोनसे टेस्ट नायबावदो लोगोफोरनावबो सिथाबदों बिदिनो जाय एक्सुवेलि गोलोमो बिसोरनो सिथाबो ओमफ्राय आं हराव दुगैदोंमोन दुगैनानै फोनफिननानै नायबा खिन्थु सिथाबासै फैसाया एक्सुवेलि मोदोमाव आथा सोमजिमारो खोमा माबाबोला गोलोमबोला बेनि जाहोनाव खुबिना हरबाबो सिथाबबावलायो माने जोंथ' गोजाननिफ्रायनो ओरैनो खुबिना हरदोंमोन ओरै गारना हरबानो थाब सिथाबना थाहैयो आसरित आरोना नायना लादो रायजोफोर नै जादु नाय मन्त्र नाय जादु उन्दुबाय नामा अलदं जारि दं दाउसा फिसा गाहां दं सिथाब थाल्ला थुल्ला सिथाबाबो आं दं सुम्बुक सिस्टेम जाना दंमारो मोदोमाव माबायदि फोथायथावा फोथायनो गोब्राब मोनलायो खिन्थु दासान्दि मा होनो कर'ना फ्रि खालामनो थाखाय जोंथ' बिजिखौ लाखाथारनांसिगोन बयबो लादो गिनानै थानांला रावबो नङा होमबा गासिबोथ' लाबायानो मन्त्रि एमएलए डक्टर आर्मि पुलिस सब गासिबो लाफ्रामजोब्बायानो दा आरो लायाब्ला जेरावबो हाबनो मोनाब्ला थांनो मोनाब्ला ओरै जाहैबाय बेनिखायनो लानाया मोजांसै नङा होमब्ला मानसिफोरजोंलाय माथो सैया मुगि जानाय रखम मानो खालामबावना लानो गावखौनो गाव लानाया मोजांसै हानायफोरा लालायदो जोंथ' मैया लाखांबाय ओमफ्राय आरो रायजोफोर आं मोनसे बहुद गिदिर फाराग मोनदो बाथ्राखौ थारमाने मा होनो मानसिफोरा खोनानाय आरो नुनाय बे मोननै बाथ्रायाव बहुद फाराग दङ नङा होमबा आं बे बाथ्राखौ बहुद फोथायबाय मैया जेनेबा मानसिफोरा बहुद बुंबाय थादोंमोन बिजि लानायनि उनाव लोमजायो साजायो ओरै मोनो होननानै आं कमप्लिटलि माने मानसिफोर बुंनायनिख्रुइ बहुद फाराग मोनदो फारागा बेनो मानसिफोरा होनदोंमोन हराव लोमजागोन ओमफ्राय लोमजायासै माथो आंलाय आं खिन्थु एसे बोरैबा मोनदोंमोन आरो मा होनो लोमजाहां माहां मोनदों एसे लोमजाहां माहां मोननायखाय आरो आंखो आब' सासे दंमोन नार्स बे नार्सआ बुंहरदों है लोमजायैखौ नेनाङा मुलिखौ जाना होखा होनदों आं आरो जाना होखाबाय एसे लोमजानाय भाब फैनायखाय बेखौ जाना होबाय लोमजायासै ओमफ्राय दा माबादि मोनगोन मिथिया अखानायै माने एसे खेलें मेलें मोदोमफोरखौ सानाय सुनाय बादि मोनोनो खिन्थु दा जेबो मोनथ'वाखै खिन्थु आं मानसिफोरा जेरै सिगिबाय दंमोन बेनिख्रुइ एकदम चेन्ज मोनखादों जुदा बिदि नङा एक्सुवेलि जेबो जाया माथो जोंखौ जेबो जाथ'वाखै
भेक्सिन लानाया बयनिबो गोनांथार आंनि बादिब्ला भेक्सिन लायोब्लाबो जेबो जानाय नङा मोनसे समावबो बिदिनो जाखादों मोनसेल' नङा गोबां समावनो बिदि जाबोबाय माने पलिअ बिजि होनाय पलिअखौ कमप्लिटलि फोजोबनो थाखाय जोङो पलिअ माबा लानो गोनां जादोंमोन मोनसे समाव जों मोनासै दिसुन मोनासै माने जों मोनदों एक्सुवेलि बेनिफ्राय हाय आरो मा जाबाय कलेरिया मेलेरिया बेफोरबायदि बहुद बुस्थुखौ फोजोबनो थाखाय बेफोरबायदि भेक्सिन होनो गोनां जादों दाहाय कर'नायाबो जेरै जोंनि गेजेराव फैदों बेखौ गभर्नमेन्टआ फोसाबनो थाखाय आखायाव लादों नङा होमबा बेनि थाखायनो जोङो बयबो हेल्प होलायनाया मोजां सरकारखौ बे कर'नाखौ फोसाबनायाव मदद होलायनाया मोजां दा जिमाननो जोंनो लागोन माने जोंनि गेजेरनिफ्रायनो बे गिनो गोनां माबाया गोमालांगोन एक्सुवेलि जोंबोथ' फोथायो दा कर'ना जोंनियाव गैया थेवब्लाबो जेन जानो हाया बेनि थाखाय लानाया मोजांसै कर'नानि बिजि लानो रावबो गिना रायजोफोर ओरैनो माने मानसिफोरनि खुगाया बारा दङ सोरबा होनदा हराव दोखो लोमजागोन गैया माथो ओमफ्राय मैया जोंहा मोदोम आखाइ सायो होननायखौ मोनथिखानानैबो बिजि लाखांनानै हांसो बिदैसो जाना फैबावबाय जों माने हांसो बिदै जाबा माने बेदर जाब्ला जोबोर बिजायोनो खिन्थु जों जानासो फैबाय मैया जाया नामाथाय लाइक एन्ड शेयर करो नै लोगोफोरजों दा गिदिंलांनोसै ओरै दङ एक बार दिखा देता हूँ आप लोगों को कौन है क्या मिशन सक्सेस बेखौथ' सिनायखायो नोंथांमोना नङा होमबा दा बिथाङा दिनैनिफ्राय सुटिं लागासिनो दङ फैगासिनो दङ लिड रलाव जाबाय मेलनियाव सनजित बसुमतारी आरो फेमेलनियाव मन्जुरानि बर' फैगासिनो दङ नेनानै था नामखौ खोन्थायासै माथो मा मोजां नुला माथो गोसो टाइटेला मा बर' होनदों आङो बर' मन्जुरानि बर' नोंहा माबाखौ होनदों भिडिअनिया एसे सेन्स जानो हागौलै भिडिअनि टाइटेला मा बिथाङा खोन्थायाखै माने स्ट'रिया जोंना बेलेगनिसो नालाय ओमफ्राय जोङो स्ट'रिखौ नायबाय स्ट'रिया मोजाङानो ओमफ्राय दा जोङो नामखौ एसे चेन्ज खालामनो हागौ आरो सुगेजेरनि बारसे बिबार होना दोनदों बिथाङा ओमफ्राय जोङो एसे चेन्ज खालामनो हागौ आरो नामखौ माने एसे गोलावद्राय नालाय एसे गुसुं खालामनो सर्टकाट नाजानि मा नाम दोननाय जायो साननैसो गेजेराव आपडेटनि गेजेरजों नोंथांमोना मिथिगोन अरनि बिबारबो जानांगौ अरनि बेनिफ्राय बिथाङानो डाइरेक्सन होखासिगोन दसराव दा डाइरेक्सनबो केमेरायाबो बिथाङानो जाजोब्बाय एक्टिंआव थाग्रा जायाखै रल खालामगोन एक्टिंआव थागोन मोनथामसो थागोन बेनिफ्राय बिदिनो केमेरायाव बेलेग लेंहरदों खिन्थु आंनि जायगायाव आं बे ओरैनो आंनिनो माबा जाजोबगोन एंगोला आंनो बानायना जोबगोन बुस्थुफोरखौ ओरैनो हमनो थाखाय आरो स्टार्ट खालामनो थाखाय सासे मानसि लेंहरदों ओमफ्राय नै बिजों अनेस मुसाहारि दङ बिथाङा मायाव दङथाय मिन्थिया बिथाङा मेकआपबो खालामो ओमफ्राय एक्टिंबो मायाव थागोन मिन्थिला जोगोनार मुसाहारिया मायाव मोनगोन आं मिन्थिला उनावसो मिन्थिसिगोन आरोना दिनैनिफ्रायसो फार्स्ट स्टार्टिं नालाय बिथाङा मा रलाव होगोन बारा खोन्थायाखै एक्ट्रिसनि बिफा जानांगौ होनना बुंदों बिफायावसो मोनना थांनाय एक्टरावसो मोनलाय ओंखायनो नोंथांमोना नायनो दाबाव बे दुमब्रां मुसाहारिखौ दुमब्रां मुसाहारिनो नेनानै थादो नोंथांमोना नेनानै थादो बर'जों बर' अनसायलायदो एसे येस गासैबो नायथारदो बिदिनो बयबो गासैबो लोगोफोरजों बर'फोरजों हारसाफोरा हारसाफोरजों बाङालिफोरा बाङालिफोरजों अनलायनानै सोलिनांगौ नोंसोरो जोंखौ हेल्प होआबा जोंबो सोरनिफ्राय मोननो गोजोननाय थाबाय
आंथ' लाइक शेयार बिफ्लाङालै रायजोफोर होनोबा होदोलै नोंसोरो मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट जा खालामनो गोसो बिदिनो खालामदो साबस्क्राइबथ' खालामना लानांगौ हायोब्ला एकदम दे होमबा